खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं साजिब बसुमतारी। फैबाय थानाय समफोराव जों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारजोंनो थाबाय थागोन। जों बे जायगायाव 1990 मायथाइनिफ्रायनो रायजो जाबोदोंमोन। जों नाथाय बे हाखौ मोनफुङाखैमोन। बिटिसिखौ बिपिएफ सरकारा 17 बोसोर सरकार सालायदोंमोनब्लाबो बे हाखौ जों मोनफुंनो हायाखैमोन। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा खालि कमिटिखौल' दानानै होदोंमोन। नाथाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा 3 बोसोर सरकार सालायनायावनो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि गोख्रों नोजोर होनायाव जों बे हाखौ मोनफुंनो हाबाय। जों बे हाखौ मोननानै गोजोननाय मोनबाय। नाथाय बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राखौ भांग्रिकुसि गामिनि रायजो राजाफोरा बुंदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बेफोर बाथ्राखौ बाक्सा जिल्ला दिहिरा बियाबनि सिङाव थानाय भांग्रिकुसि गामिनि रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनि गोख्रों नोजोर होनायजों भांग्रिकुसि गामिनि रायजो राजाफोरा हानि बिगोमा जानो मोननानै बेफोर बाथ्राखौ बुङो। भांग्रिकुसि गामिनि रायजो राजाफोरा फोरमायबावनाय बायदिब्ला हानि फोरमान बिलाइ थालांनायफोरखौबो बिटिआर सरकारा थाबैनो होगोन होननानै भांग्रिकुसि गामिनि रायजो राजाफोरा आसा खालामदों। आरोबाव बिथांमोना प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा हा हुनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौबो मावफुंनानै होगोन होननानै मिजिंथिदों। भांग्रिकुसि गामिनि रायजो राजाफोरा आरोबाव बेनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनबावनाय जादों। बिथांमोना आरोबाव मा बाथ्रा बुंबावदों फै जों बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि जरखा खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। मावनायाथ' जों सिगांनि सरकारनिफ्राय जों जेबो मोननो हायाखै माने जोंनाव आइडि नम्बरनि सिगांनि सरकारावनो आइडि नम्बरनि न' मोनथाय मोनदोंमोन। अब्लाबो जों बे न'खौ मोननो हायाखै, जों मोनाखै आरो। जों मिथिगौ जे बिटिआर सरकारनि जे बानजायनाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव खना खनला गामि गफाफोराव बे समाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव हानि जे बिमुं थामहिनबा हानि जे फोरमान बिलाइ बे फोरमान बिलाइ होनाय हाबाफारिया सोलिबाय दं। नंगौ, बे समाव आङो दङ दिहिरा बियाबनि सिङाव थानाय नैबे भांग्रिकुसि गामिया थामहिनबा ओनसोलाव दङ आं आरो बिथांमोननि जे ओनसोल बे ओनसोलावबो बिटिआर सरकारनि जे बानजायनाय बे बानजायनायाव हानि जे फोरमान बिलाइ बे फोरमान बिलाइखौ मोननाय लोगो लोगोनो बिथांमोननि मोखाङाव खुसिनि महरखौ बे समाव नुनो मोनदों। नंगौ, बे समाव आङो भांग्रिकुसि गामिनि बा ओनसोलनि रायजो राजाफोरजों बे समाव आङो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिथांमोना बिटिआर सरकारनि जे बानजायनाय बे बानजायनायाव हानि जे बिमुं थामहिनबा गोलाव सम बे ओनसोलाव रायजो जानानै बिथांमोना बे ओनसोलनि बा बे ओनसोलाव रायजो जानानै हानि जे बिमुंखौ मोननो हायाखैमोन। नाथाय बिटिआर सरकारनि अननाय बे अननायाव बिथांमोना हानि जे बिमुं बे बिमुंखौ मोननो हाबाय। बे समाव मिन्थिनो थाखाय नाजागोन जे नोंथांमोना बे ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोदों। माबायदि मोनदों बे समाव बिटिआर सरकारनि जे बानजायनायाव बे समाव नोंथांमोना हानि बिमुंखौ सासे नोंथाङा हानि बिगोमा जानो हाबाय, बे समाव माबायदि मोनदों? मोननाया ओरैबायदिल' जोङो बेयाव 1990 सननिफ्रायनो जोङो बे भांग्रिकुसि ओनसोलाव जोंनि 19टा गामियाव 19टा गामिनि गासै जोङो 300 न'खरा बेयाव रायजो जादों। दा बिनिफ्राय फैयै फैयै आगोलाव जिथु जों सलायबोदोंमोन जे बिपिएफनि दिनाव 17 बोसोर सलायनायाव अबयसे बेवहाय बिथांमोननि जिथु सलायबोनाय बेवहाय जों मात्र कमिटिखौल' दानो हादोंमोन, नाथाय जों मोनफुङाखैमोन। दा जोङो नै फैयै फैयै जा प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिटिआरनि दैदेननायाव जों बे हा हुनि कारनै जों माखासेयानो जों मोननो हाबाय। दा जों बे हा मोननायाव जों एसे गोजोनदों। अब्लाबो एसे ओरैनो 30 जन मानसि थालांदों। बेखौबो जों सारनिसिम जोंहा रिकुवेस्ट दं, खावलायनाय दं। बे 30 जनाबो जोंनि भांग्रिकुसि ओनसोलाव जाफुंगोन होननानै जों आसा दङ। आरो जोंनि डिएलसि एसडिएलसि बिथांमोननि दैदेननायाव जों जिखिनि हा हुनि माबाखौ जों मोननो हादों बा हा हुनि बागै आं बेखिनिखौनो बुंथ'नाय थाबाय। बेसेबां नोंथांमोना जिहेतु गोलाव समनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाबोबाय जिहेतु सिगांनि सरकारा नोंथांमोननि थाखाय मा मावना होलांखो? मावनायाथ' जों सिगांनि सरकारनिफ्राय जों जेबो मोननो हायाखै माने जोंनाव आइडि नम्बरनि सिगांनि सरकारावनो आइडि नम्बरनि न' मोनथाय मोनदोंमोन। अब्लाबो जों बे न'खौ मोननो हायाखै, जों मोनाखै आरो। दा बेखायनो जों रिकुवेस्ट खालामदों, अनुरद खालामदों प्रमद बर' सारखौ जाहाथे बे न'फोरखौबो जों मोननो हायो। जों मोनोबा मोजां मोनगोन। आरो जोंनाव एलपि स्कुल गंनै दंमोनब्लाबो बे गंनैयाव जथेस्थ' जोंनाव माबा जायाखै आरो नांबावगौ। आरो एमइ स्कुल जितु एमइ स्कुल निकासिसिम थांनांगौ, बे उन्दै उन्दै गथ'फ्रा
थांनायाव बिराद खस्थ' जायो आरो फैफिननायावबो खस्थ' जायो सोरहाबा साइकेल दं साइकेल सोरहाबा गैया थाबायना थांनायाव बिराद खस्थ' जायो आरो लोगोसे एमइ स्कुलजों लोगोसे जोंनि जितु लामायाबो जोंना बर्तमान आगोलनि सरकारा जोंनो जेबो होलाङाखै दा जों आसा खालामो जितु जोंनि बिटिआर सरकार दङ दा जों लामानिफ्राय लानानै जोंनि न' बां आरो लोगोसे स्कुल आरो जोंनि नैबे दै लोंनाय खेथ्रआव दैयाबो जों दंग'नि दैसो लोंगासिनो दङ खिन्थु नै दा बिटिआर सरकारनि दैदेननायाव जों मोनसे इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बरिं मोनदोंमोनब्लाबो बेबो जोंनि 19टा गामियाव जोंनि भांग्रिसि एरियायाव कभार खालामनाया एसे असम्भब जादों दा जों बेखौबो जों लुबैदों जोंनि बिटिआर सरकारा जाहाथे जोंनाव आरो बे बरिंखौ जोंनियाव मोननै मोजाङैनो हरबावो जों बेखौबो आसा खालामदों जोंनि रायजोफ्रा बे दै लोंनायनि खेथ्रआवबो जामेला जानानै दङ दा रिक्वेस्ट खालामदों आरो जोंनि बेहाय जितु हा हुनि समस्या बेखौ मोजाङैनो नायहरनानै प्रमद बर' सारा जाहाथे बिटिआर सरकारा मोजाङै नाहरगोन होननानै जों आसा खालामदों जिहेतु गोलाव समनिफ्रायनो नोंथांमोना बे ओनसोलाव रायजो जादों बा नोंथांमोना बे जायगायाव थादों नाथाय बेनि अनगायै जों जुदि नोजोर होयोब्ला खम समनि गेजेरावनो बिटिआर सरकारा बे समाव 3 बोसोर जिहेतु जाबाय दा बेखौ लोब्बा लाखिनानै बिथांमोना थाबैनो नोंथांमोननि हानि समस्याखौ बे समाव समाधान खालामना होबाय नोंथांमोना बिटिआर सरकार आरो गोदो थांनाय बिटिसि सरकारा हाग्रामा महिलारि दैदेननाय जे सरकार बेनि गेजेराव मा फारागथिखौ नोंथां नुनो मोनखो फारागथिया बेनो आगोलनि जितु थांनाय जितु सरकारमोन बिथांमोनाथ' जोंनि खामानिखौ मावलाङाखै नालाय दा जोंनि दा बिटिआर सरकार जितु दा फैनाय बिथांमोना जितु जोंनि समस्याखौ समाधान खालामनो हाबाय जों धन्यबाद खालामदों आरो जाहाथे जोंनि नांगौखिनिखौ जोंनि समस्याखौ समाधान खालामगोन होननानै जों आसा दङ आरो खम समनि गेजेरावनो नोंथांमोना हाखौदि मावफुंना होबाय बेनि आन्दोआव सोर दं बिनि आन्दोआव माने जोंहा प्रमद बर' सार बिथांमोनखौनो जों बाख्नायदों आरो धन्यबाद होदों इएमखौ मा बुंगोन बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दा समाव हाग्रा आरो हा बिफाननि बिथाङा मावफुं सोद्रोमा महरै खामानि मावबाय थादों बिथांमोना नोंथांमोननि जायगायाव फैगोन ना फैयाखै सारा फैदों आरो जों बिथां जा हाग्रा बेंग्रा जा रनजित बसुमतारी सारखौ जों एकदम रोजा रोजा साबायखर थादों जिहेतु जोंनावनो फैनानै मिटिं गिदिर खालामदों आरो जोंनि हा हुनि समस्याखौ समाधान खालामदों रोजा रोजा धन्यबाद जोंनि रायजो राजाया मोजां मोनदों खोथा बुंनायखौ लाखिनो हागोन ना हायाखै बिथां रनजित बसुमतारीया प्रमद बर'आ खोथा होनायखौ लाखिनो हागोन ना हायाखै हादों मोजाङैनो मथथे मावदों आरो खामानिखौ मावलांदों जा रनजित बसुमतारी साराबो मोजाङैनो मावगासिनो दं आरो जिखिनि मावनांगौ खामानि दं बेखौ मावगोन होननानै जों आसा खालामगासिनो दं सारखौबो बेसेबां आसाबादि दे नोंथांमोननियाव जिहेतु लोंनाय दैनि जेंनाखौ नोंथाङा बे समाव मख'दों फरायसालिनि जेंनाखौ नोंथाङा बे समाव फोरमायथिदों बेसेबां आसाबादि नैबे दा सरकारखौ बा बिटिआर सरकारखौ प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बेसेबां आसाबादि नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांना होगोन होननानै बेसेबां आसाबादि दं आसाबादिया बेनो जिहेथु जोंनि सरकारा दासिम दं नालाय आरो देनां जों उनावबो जों सहयोग थाखागोनानो सारमोनजों आरो जोंनि बिटिआर सरकारजों गतिके बे थानाय सारमोन माबामोना जोंनि जितु जानांगौ खामानि बेखौ एकदम जाफुंहोयोब्ला जों एकदम आसा दङ आरो एकदम जाफुंहोगोन होननानै जों आसा दङ 2025 मायथाइयाव जिहेतु बिसायख'थि जागोन बिटिसिनि बेवहाय प्रमद बर'खौ लुबैगोन ना नोंथाङा हाग्रामा महिलारिखौ लुबैगोन बेखौथ' एकदम जों डाइरेक्ट बुंनो हागौ जोंनो दा बिटिआर सरकारा प्रमद बर' सारा जितु खामानि मावना होबाय नालाय जों बे प्रमद बर' सारजोंनो जों हेफाजाब दंखायो आरो जों सहयोग हदाय थाबाय थागोन लुबैयो जों लुबैयो दा प्रमद बर' सारखौनो जों लुबैगासिनो दं जिहेतु प्रमद बर'आ गोबां बेफोरबायदि जौगाथायनि थाखाय गोबां आसनिफोर जायखौ जोङो फ्लेगशिप प्रग्राम बिथांमोना खालामदों 34निबो सायाव बिथांमोना गोदान जे मावबिथांखि बिथांमोना फोसावनानै रायजो राजानि गेजेराव हाबबाय थादों नोंथांमोननि गेजेराव बा नोंथांमोननि एरियायाव बे समाव बे मावबिथांखिफोरा सफैगोन ना सफैयाखै सफैनाया किसुमाना सफैबाय बाथ्राया बेनो जा जोंनि खाथियावनो दंखायो जा आदै जगदीश दङ जगदीश रामसियारि बिथाङानो लिग लागासिनो दङ आरो जों बिथांनि परामर्श लानानै बा जोंनि रायजोजों हेफाजाब खालामनानै बिथाङानो जोंखौ माबागासिनो दङ जोंनि बिटिआर सरकारनि थ्रुयैदि थारमाने दा बेहाय जोंनियाव किसुमान अरुणोदय आसनि
आरो बे मा होनो PM किसान बेफोराव एसे एनै सासे सानै बाद जानानै दङ जों बेखौबो दा जोंनि सरकार थानायावनो बेफोरखौ थाबैनो जाफुंहोगोन होननानै जों आसा खालामदों। फांग्रिकुसि ओनसोलनि जे रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरा बिटिआर सोरखारनि जे खम समनि गेजेराव जे हानि बिमुंखौ बिथांमोननो होफुंबाय थामहिनबा बिथांमोना मोनफुंनो हाबाय बेखौ लानानै बिथांमोना जोबोद गोजोननायखौ फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर' बे प्रमद बर'खौनो बिथांमोना सोरखार सालायबावनायखौ बिथांमोना हास्थायदों आरो बेजों लोगोसेनो बिथाङा बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौबो बे समाव बिथांमोना साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो हानि जे बिमुं मोननाय बे बिमुं मोननायखौ बिथांमोना जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। नंगौ बे समाव आं नोंथांमोननो दोहिरा बेयाबनि नैबे फांग्रिकुसि ओनसोलनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया बे समाव फोरमायबाय। गोजोन्थों।